आइजो लोगो नोंथांमोन नोंथांमोना बे मुंख्लं खाम्फानि एसे उनावहाय साग्रिदै गसंनो खावलायदों माने बेवहाय सेथि हाबाफारि जोबनायनि उनावहाय जों मुंख्लं खाम्फायाव आलासिखौ बिबार बावनो हांख्रायगोन ओंखायनो साग्रिदै बयखौबो गसंनानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजौथिं माबा गोजौथिं जोंनिया कार्बि आंलंनिया लोगोसे सिदाया आं इउटुबाव नागारखागोन ना मान खाथियावबो थांनो हानाय नङा माने बिथिं मास पास थांगोन ना बेनिफ्रायनो ओइ लैथिंसो थांगोन बिसोरो आसा आइजो लोगो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय माने जोंहा मिडिया पार्सन फैदों ओंखायनो खेरानि बेरानि मबाइल खेबनायखौ दोनथ'नानै साग्रिदै गसंदो नोंथांमोना जायगायाव थानानै खेबहरदो
마스파사व बिजों गिदिंग्राय आबै फै ओइ मासफोरसा इजों गिदिङो खोमा बेखौ मोनाना जों बेबायदिबो फैजाबाय थाना Centro. Arkan Bobija. Kita mari lihat pun jadi ni kita. गथ'फोरा उन्दै उन्दैना आइजो लोगो नोंथांमोन मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोनखौ